आयु फिसाजो ओमफ्राय बिजामादै फैनायाव माबायदि मोनखो? नै आथिं आखाइ जर गैयि ओमफ्राय मेसिन सानाय औ खर' गिदिङो फैलायबाय खावब्लानो बिखुनजोनि न'आव आलासि जानो दा नोंथांमोनखौ फाथालसाना गामिनिफ्रायहाय फाथालसाना हादान गामिनिफ्रायहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरलायबाय। नोंथांमोना नायलांदोलाय मैसो बेदर जाखावना फैलायबाय। दा थांगासिनो दैयाव अन्थाइ थाइथाम दै गुमै बियो अन्थाइ थाइथामजों फैनाय औ औ अन्थाइ थाइथामजों फैनाय दै बिनि आफाङाव फेरखंमोनाबो थांग्रोबाय माबा ना लायोनो ना जेखाइ गोदान बायना लाबोलायथारबायलै खारदों अहाय गनो खारनानैलाय खारनानै अहाय गनो बोरो आबौआ थांग्रोबाय फैद' नों थाङा मानो बिल्डिंआ बेनो बिसिना एकथाला बिल्डिं नैबे माबानि माबे दाउ गग्रानि बिल्डिं दाउनि बिल्डिं बै मानसिनि बिल्डिं मानसि गग्रा आरो नै दंबावोसो न'खरसे ओरैहाय सोरनि गग्रा सोरनि आदसा लैथोमा बैनाय नैयो ओरैनो हरलाय लैथोमा ओंखारग्रा मोनबाय ओरै दं गुमै आइया दै मोनसिगोन दै अन्थाइ थाइथाम ना मा होनोमोनलाय बेखौ खर'आव अन्थाइ थाइथाम दं ओमफ्राय नै ओरैहाय अन्थाइआ बिराद बुरजा जाफैबाय ओमफ्राय थाइथामनिफ्राय ओरै एरफैजोबनानै जि बुरजा अन्थाइ जाफैबाय सानख'नो हायि अन्थाइ जाफैबाय बोलो बेखौ जेखाइ गोदान बायना लाबोलायथारदों बिथाङा माबानोनो होरो दंमारो होनदां ओरैनो माबाहरदोंमोन आङो नाथुर दं होरो ए मासेल' फिसासो आदसा इसु नाथुर मोनजाहांबायलै जोंना बसा मा मोनदों बहा नोंसोर सानखोना माखो बहा ओरैनो गाग्राबनो हागौ माथो नाथुर बिमा ना नाथुर फिसा ए माथो ओरैनो गाग्राबलाबायबानो हागौ मिथिया बेयावनो दं हा जोसा ए हाबदों बहाथो ओमफ्राय नास्रायलाय माथो मोनाबो मोनाखैसो जोङो आयु बारलि गोजा माथो नै बारलियासो जि बुरजा गाखोबाय फैद' नै बेफोरखौ नै बिदि बाथाम खना खनायावसो एसे सोमावनानै माबानांगौ सादो दा ओमफ्राय सोमावदो नैबे बाथामाव दानो गाखोगोन बे मागुर सिंगि हाबबायलै बे फिसाव मोननायसो सोमजिरिया हनै जिरि दैयाव ना हमदों मा मोनदों सोमजिरि गोरलैसो मोनदों ना नङा होरो नास्राया मा नायनो ए जि गिदिर मोनखादों गावजों समानखा औ बे गुदुङाव थागोनथ' बोलो दे बेयाव गुदुङाव आयौ जिबौसो नै हा थगायजाला बायबाय सोमजिरि आंजों थगायजादों सोमजिरि आंजों थगायजादों बोरो नोंहाबो गैया नामा मोना हा मोनालां खियाव मोननायसोलै बे आं फैबासो मोनलायलाया आरो उदायखाया अनसाखौ आखार होग्रासोखा गोबोरखि जाग्रा जाला नै जानोसै बे ओरैबायदि गोथाव ओंख्रि संगासिनो बिखुनजोआ जों दा दसे टाइम पास खालामफैदों आरोना दैयाव मैसो बेदर नेरसिंजों ओमफ्राय नाजों मैथा अमा बेदरखौ माजों संखोथाय लकेल दाउ सिथारबावनो नागिरदोंमोन ना माबाखौ ओमफ्राय सिथार होआसै आं बादा होबाय
माबाखौ ओमफ्राय नारजिबो संगोन अमाजों संगोन खोमा दा देखायगोन नोंथांमोना गुमै बोरै जाखो हाब दुखु हारसिंसो फैग्रोबायलै बे हा आं दायो दुगैसिगोन आरोना एसे थान्दा मोननायनि दुगैसिगोन आङो दुगैसिगोन थान्दा मोननायनि सरलपारा सरलपारा अन्थाइ थाइथामनि बरिया थान्दा मजा दैया देरदों एसे दुगैनो मोजां जादों दै बारनानै गामि दंबावो फिसानो बे गामिखौ देखायगोन आं मानखोगासिनो नै दा बे दैखौ बारबाय दैनि ओरै सानजाहा थाबाय बिखुनजोनि ओरै सोनाबहा दै बारनानै गामि मोनसे मोनथारसै ओइ देखो न' मोनजेनबायानो बा अमाफ्रा गेन्द्रा गेन्द्रि बेनो न'खरबेसे ओमफ्राय न'खरब्रै ना न'खरबासो दंमोन बेबो न'खरबासो न'खरसे न'खरनै बेजों बैयाव दङ नैबे न'खरसे बैयाव न'खरसेबाव बेनो आरोना लोगोफोर ओरैथ' सेस हाग्रा गोजासै ने नुहुरख'हायै हाग्रा दैनि बोहैनाय स्राय खोनासंनानै ला नोंथांमोननो देखायना नाथुर ओरैनो बोज्रांलाबायबानो मोनो सिङाव एसे अनबायानो मोनबा दे गुरदों माथो गुराखैबो ना गुरनो होनदों हनै गाव गुरबासो नास्राय मोनो मालाय जोंहा मोननो रोङानो दे गुरदो थाब बेयावनो फाग्ला बुङो आलासि जानो फैनाया सानसु बाजारमोन ना दिनै ओमफ्रायो जेखाइ बायनानै लाबोलायनानै ना गुरफैबाय जोङो एसे बेदर ओंख्रिमोन सान्दि ओमफ्राय दा एसे गुरबाय नै दसेनो मोनबायबो नाथुर बिमा सायावनो मोनथारो गाव गुरबासो मोनो मालायनियानो जों गुरबा मोनानो गाखोयो नायाबो ओरैनो गुरलांलाबायनांगौ नाथुर बिमा अयथासार गाखोयो दसेल' गुरनाया मोनबावबाय जोङो गाखोदों होदो आयौ फाग्ला दैलाय बिदि नाथुर बिमा गाखोजोबो गाब्रजोबलाय जाबाय दा नै बे खांख्राइ गैयाबा बुरजा जाबायानो नाथुर बिमाया आं गोरोंसिन बेरखंनिफ्राय आं बिराद स्मार्ट ना गुरनायाव आं ना रासिन ना गुरनायावनो गुरनाया मा होनो नारदा मबाइल गुदियाव जाब्ब' खोलैदों दै गोथौआवनो आं मोनसे खोथा बुंनो मिथिबाय आङो मानो खेरखं हिन्जावखौ लादों मिथिबाय मिथियाना रावबो आं दिनै खोन्थानो मानि थाखाय लादों खेरखं हिन्जावफोरखौ लायोबा माने बेदर बाहागफोरखौ माने हरो आरो मोनजायो बिसोरो बारा अरनो हाया नालाय माबाया हाथाया ओंखायनो बे हाराखौ मोनजायो आरो मा आं गुरबावगोन ना बेखौ गुरलाय खनसेबो गुरलाय जिङाव आयौ नै गाखोदों हाबखायो बे दावनाया नोगोद ना गुरनो मोनबाथाय जोङो ने र' बिदिबा लोगोफोरजों गुरलांबाय थानोसै जोङो दा ओमफ्रायो दसेल' गुरनो थांसै आरोखि बेदराबो मोनथिगोनदां ओमफ्रायो दा न'आव थांबा देखायगोन जोङो बेसे बुरजा मोनखो ना गुरना फैबाय जोंहा बाल्थिङा नोगोद गिदिरमोन ओमफ्रायो नाखौनो एसे लुबोबाय दसेल' गुरबायना नै जेखाइ लाग्राया बै खिथुआव सानै दङ लोगोफोर आं हिन्जावजों रायजादों दिखार नांदां रायजानायनि जाहोनानो जाहैबाय मबाइलखौ दैयाव खोलैदोंमोन आङो दैयाव गोलैबाय ओमफ्राय खेबसे आरो सुबावबाय आं दैयावनो गावहा माबायाव खोलैयो प्लास्टाराव खोलैयो अन्थायाव खोलैयो ओमफ्राय आहा दैयाव खोलैयो आहा दाय जाबाय जिजिरि ना मामोनलाय बेना औ सोमजिरि खारसन हैफ्रामदोंमोन बियो ओरैनाहरलाय ओरै नाहरनो ओरै खारसन हैफ्रामदोंमोन ओमफ्राय लाखियासै खारसन हैदोंमोन सोमजिरिया
जों फैबानो बियो जोंनो मामोनलाय दैनि बेसरा सिंसाब खानानै हरबाय थायोमोन गैया ओमफ्राय सोमजिरि गैयिनि थाखायनो मोनलाङामोन एबार मोनलांफिनबाय थासिगोन हौवाया लाखिया हौवाजों लाखियासैनालाय सोमजिरिया नै मैसो बेदरा नै मोनबाय ओमफ्राय मोनसिगोनानो माथो अमाया मेजेम नखादा गाइखेर दाखा नै वाव बरिया जाखादों नोंना मा बुस्थु मैसो जादों नै जासे दे थाबायलाय आयु Angkri. Bê mày thân à? Ôi. Bê này số hot. Phải biết bạn luôn ra. Bê mày sờ. Đi ông mà. Ang đã đi ra xí. Mày. Cái nào lại? Sergo. Pisala. Biar mah deh. Ang kemau ning du da ang kemari ning si sarau je iya khat thai khayo da wa kun chana kon dai da se hello थाङाखै नोंखौ नेगासिनो नै जानो गासिनो जायो मा बिदि मेजेम आरो आयु जागासिनो मा ओमफ्राय नों आं सावोनो अमा बेदर ओमफ्राय मैसो बेदर मैसोआ आंनो डाबल होबायब्रा आंना बिखुन जानाय नाबो नै बे नानि सिङाव आरो मैसो दंबावो आरो मैसो दङ नानि सिङाव मैसो दंबावो नानि सिङाव मैसो आरो नै मैसोआनो मैसोबाव आरो बे मा अमाबाव ना गोरान नै ओरै गुमै खिथादो गुमैयाबो जासिगोन दा गुमै ओइ गुमै ओरै नायब्रा मबाइला खेबसे हाय होनलाय ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय बिजामादै फैनायाव माबायदि मोनखो मोजां मोनदों आंहा बिराद गोजोननाय मोनो आंनि सनाफोर लोखिफोर नालाय दाउदै बायदि फिसाजो सासेल' नालाय बिजामादैयाबो दाउदै बायदि नालाय आंहा मोजां मोनो मोजां आंखौ बुंदों ओमफ्राय नै खोनाबाय नोंसिनि आंहा बिजामादैखौ मोजां मोनखानायखा आयंखौबो मोजां मोनखानायखा मोजां मोनजोबनाय औ मोजां मोनजोबो गोसो थोलायनायथ' नङाना बरिया गय खावगासिनो माबानि बिजौनि गामिनि न' खाथिनि ओमफ्राय आफाया माने मोनसे खोथा ओरैबायदि आफाया माने गावनि देहाजों खस्थ' मस्थ' जुजिना दं आरोना ओमफ्राय दा बेनि गेजेराव आफाया बुंदों नालाय गावहा प्रब्लेम ओरै देहानि मा होनोमोनलाय आफा प्रब्लेमा आथिं आखाइ जर गैयि ओमफ्राय सिं सानाय औ खर' गिदिङो सिं सायो आथिं आखाइ जर गैयिना आङो सिगां लोगो मोनबाय आफाखौ ब्लगाव भिडिअ'आव आं सिगां लादोंमोन खिन्थु आं बिदि प्रब्लेम होनना मिथियामोन ओमफ्राय दिनै आफाखौ आं लिंहरदों नायनो लुबैदों मादों होननानै ओमफ्राय आफाखौ दिनै लोगो मोनबाय ओमफ्राय आफाया गावनि प्रब्लेमखौ दिनै खिथाबाय ओमफ्राय आं दिनैथ' लाबोस्लाबनो हायासै मुलि आं आफानो एसे ओरैनो आखाइ खरस होबाय ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट टाइम आं फैखागोन थाबनो अब्ला आं आफानो मुलिखौ लाबोजोबगोन दिनै आफाया आंनो खिथाबाय मा मुलि नांगौ आंहा रेकर्ड जाजोब्बाय एबार नेक्स्ट टाइम फैबा आं आफानो लाबोगोन मिथिबाय दे आफा दे बे आंनि बैनाय दे अदसे दुइसिन हिनलाय जिबुन एखे फेरखं आफाया फेरखं गोजा बैनायमोन आंनाबो साथामबो